क'क्राझाराव फिन मानसि लांखारनाय जाथाय। NLB हानजानिफ्राय एरख'जानाय दशरथ बसुमतारिया बिमा फिसा बिबारि हाज'वारिखौ दिल्ली फारसे लांखारदों। नखरनि सोद्रोमाफोरा सेरफांगुरि पुलिस थानायाव FIR थिसनदों। चिरां जिल्लानि धालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय खुकुरमारि गामिनि थागिबि बिश्वचर बसुमतारिनि फिसाज्ला NLB हानजानिफ्राय एरख'जानाय सोद्रोमा दशरथ बसुमतारिया थांनाय 22 एप्रिलाव क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय आदसाबारि थिनालि गामिनि मन्टु हाज'वारिनि फिसाजो मोगथां बसुमतारिनि अनजालि बिसि बिबारि बसुमतारि आरो रामफलबिर चार्लिस इंराजि फरायसालिनि थाखो 2नि फरायसा दैजिरि बसुमतारि बिमा फिसा सानैखौबो नंखाय गोसोथि होनानै दिल्ली फारसे AS26E4111 ब्लेक स्कर्पिय' गारिजों लांखारदों। बिमा आरो फिसा बिबारि हाज'वारिखौ लांखारनाय जाथायजों लोब्बा थानाय गुबै दायनिगिरिनि हेंथायै बिबारि हाज'वारिनि बिदा राहुल हाज'वारिया सेरफांगुरि पुलिस थानायाव गसर FIR थिसनदों होननानै रोखा बुंथियो आरो बिबारि हाज'वारिजों लोगोसे उन्दै हिनजावसा दैजिरि बसुमतारिखौ सोरबाफोर नुयोब्ला नखरनि सोद्रोमाफोरनो खौरां हरनो खावलायदों राहुल हाज'वारिया। हाज'वारिया आंनि बिनानाव असे आरो बे बिबारि हाज'वारिखौ बे आदसाबारि थिनालि गामिनिनो मोगथां बसुमतारिनो बिलाइ हरदोंमोन आरो बे जाथाया नैबे 26 तारिख फुङावनो जादों। बिबारि हाज'वारिया बे उन्दैखौ लानानै बै हौवाया दशरथ खुकुरमारिनि होनो दालिगावनि खुकुरमारि जायगानि बे दशरथ बसुमतारिया बिथाङा मा फुस्लायनानै लानानै खारलांदों। बिथाङा दा बर्तमान बे गावनि निजा गारि बे स्कर्पिय' S26E4111 गारि नाम्बारा बे गारिखौ लानानै दिल्लीसिम थांनानै दंहैयो। बेखौ माने फास्टेगनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। दा बे बिथाङा बिदिनो दिनैल' नङा सिगांबो माने गुबुननि फेमिलियाव बिदिनो फिसायफोरजों लोगो जानानै बिनि सोरनिबा बिसिजों फिजिकेल रिलेसन जानाय, सोरनिबा बिसिखौ बिदिनो थगायनानै लानानै थांनाय गुबुन जायगायाव, बेफोरबायदि खामानि मावनाया दिनैल' गोदान बाथ्रा नङा। दिनै आरो फिर आंनि बिनानावजों बिदि मोनसे घटना घटिनो नागिरदों। दा बिथांखौ जेरैखिजाया बबाव दं बेखौ नागिरनानै अननानै बा पुलिसावबो जोङो किसुमान बे बिलाइखौ FIR होनाय जाबाय दा पुलिस सेरफांगुरि पुलिस थानायाव। दा बिथांखौ पुलिसनि बिसयबो जों नागिरगासिनो। दा नैबे मा होनो उन्दैया क्लास 2 मोनबाय, उन्दैया 7 बोसोर। दा बे उन्दैया जाहैबाय आंना बिजानिया, बियो रामफलबिर चार्लिस इंलिश मिडियाम स्कुलाव फरायो। दा बे गथ'खौबो लानानै थांफादों? दा बे गथ'खौबो लानानै थांदों। मानसिया NLB? मानसियाथ' NLB होनदों। दा NLBनि खबर लानायावबो NLB केम्पआवबो खबर लादों। बिथाङा NLBनि मानसिफ्रा बेखौ डिस्चार्ज होदों होनदों। खिन्थु दा होदों ना मादों जों बेखौ मिन्थिया। खिन्थु मानसियाथ' NLB। दा बिदिनो सिगांबो बिदिनो NLB आफादाव थानानैबो बे सिगां बे दालिगाव खामानि मावनाय समावहाय बियो किसुमान लेबारफोरखौ बिदिनो दम होनानै होखारलायनायबो माने आफादावहाय बिदि कमप्लेन थांदों होननाय रिपर्टबो मोनदों। आरो गोबां मानसिफोरखौनो बिदि दम होनानैबो फैसा खांनो नागिरनाय खबर मोनो आरोखि मानसिफोरनिफ्राय खबर लानाय बलेथ'। दा आरो बिदिनो बेल' नंबावा, आरो बे हिनजावफोरनि खेथ्रआवबो बेहा गोबां रेकर्डआ गाज्रि आरो न'आवबो किसुमान बे माने थगाय थायो आरो बेनि माखासे लेनदेन माबाफ्रा मोजां नङा आरोखि। आङो दा आंनि लुबैनाया बेनो, थारमाने जेराव खिथाया मानो नुयोबा माने पुलिस प्रशासनाबो जुदि फन ट्रेकिंजों बा माजोंबाबो हमनानै बा जिखुनु माबाजों हमनानै मोनोबा मोजाङै मोजां जों न'आव फैजानो लुबैयो आरो मोजाङै हमजानो लुबैयो आरोखि। दा नैबे फास्टेगनि गेजेरजों मोननाय बलेट गारिनि फास्टेगनि बे गारिजों लोगोसे मोननाय बलेट दा दिल्लीनि बे जोंनि एबसु जेनोखि दङ फरायसा स्टुडेन्ट इउनियनावहायबो नैबे क'क्राझारनि जिल्ला माने डिस्ट्रिक्ट बा सेन्ट्रेल एबसुजों रायज्लायहरनानैबो मैया गथायहरनाय जादों बे माबाखौहाय केसखौहाय, जे जाहाथे दिल्लीयाव जिमानखिनि मानसिफोर थायो जों बिसोरनिबो सहाय लुबैयो बिसोरखौ हमनायाव, जाहाथे बे दशरथ होननाया बेफोर बिमा फिसाखौ लानानै गाज्रि खामानि मावा, जे उन्दैफोरखौहाय बिदि माने जानो गैयै समावहाय गुबुननो फाननाय मानाय बेफोर खामानिनि मावनायनि सिगां जों जाहाथे हमनो मोनगोरो। आं बेखौनो जिल्लायाव जिमानखिनि मानसिफोर थायो बेखौनो खावलायहरो आरोखि।